गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। नंगौ जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्माखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे मानथिखेरि गामि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जानायनि गेजेरजों दिनै सेथि हाबाफारिनि गेजेरजोंहाय दिनैनि हाबाफारिया जोंहा जागासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो जों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो गाबोननि हाबाफारि बे हाबाफारि जानानै फैगोन 3 अक्ट'आवहाय आरो आं बेयाव फोरमायनो सानदों जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बेजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोनखौ जोङो गाबोननि हाबाफारियाव जोङो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायदों। गाबोन मा हाबाफारि जागोन? जोंहा गाबोन हाबाफारि हिसाबै जोंहा जोबथा हाबाफारि बे हाबाफारिनि सान हिसाबै जोङो फुंनि हाबाफारियाव जोङो थिग 8 बाजि जानाय लोगो लोगो जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय बे हाबाफारिया दङ आरो बेजों लोगोसे बे जोबनाय लोगो लोगोनो जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिया जागोन आरो बेजों लोगोसेनो जोङो बे हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव जोंहा सावरायमेल बे सावरायमेला जोंहा मेहेरगोनां जागोन आरो बे सावरायमेलावहाय जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो 4 फुंखा बिथांमोनखौ जों हांख्रायदों आरो बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो जोङो गेवलां मेल बे गेवलां मेलखौहाय जोङो जागायगोन थिग 12 बाजि जानाय लोगो लोगो आरो बे गेवलां मेलावहाय जोंहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु मोनसे गेवलां मेल बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर नीलकान्त गयारी बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसेनो जोङो गोबां आलासि आरो बेजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर दिपेन बर' बिथांखौबो जोङो हांख्रायदों आरो बिथाङा सायख'जानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोङो हांख्रायजानाय जर'खा आलासि माननि आलासि जोङो गोबां आलासि हांख्रायदों आरो बिथांमोनहा बाहागो लाफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। नंगौ जे जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै थान्दै मेल जथुम बे थान्दै मेल जथुमा जोंहा इतिमयधे जागासिनो दङ आरो बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोबां बर' थुनलाइ आफादा जिखिनि मावनां हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै सावरायनायनि गेजेरजों जोङो थांखि बायदि जों दैथायनो बा थांखि लानो थाखाय जोङो साखाफारा जादों आरो बे थांखिनि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादसिम जोङो बे थांखिखौ दैथायगोन नाथाय जोंहा नैबे थान्दै मेलजों जोङो बिबान सोलायनाय बे गैया मानो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि बिबाना जिथु थांनाय डिमाकुसि दैमु नोगोरावहाय जिथु दाजाबाय बिनि उनाव जोङो नैबे दा बोसोरा जोंहा सेथि बोसोर हाबबाय आरो नैथि बोसोर दंबावो बे नैथि बोसोरनि उनाव जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबाना सोलाय सोल' निस्सय जागोन बे रोखा। मा बिथिङाव सावरायनायनि सम्भाबना दङ दिनै थान्दै मेलाव? दिनै थान्दै मेलाव जोङो
गोथौयै जोङो साननानै नायोब्ला जे थांनाय 2023 मायथाइयाव बर' बिजों 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बेखौ जोङो मोनफुंनो हादों आर्ट्सआव मोनफुंनो हाबाय आरो जोङो मिजिंथिदों फैबाय थानाय जिथु 11 आरो 12आव जोङो जिथु जोङो आर्ट्स हिसाबै जों मोनबाय दायो जोङो साइन्स आरो कमार्स बेखौ जोङो मोननो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोननो थाखाय जोङो मोनसे इसारा मोनदों जे जोङो 11 आरो 12 थाखोआव जोङो साइन्स आरो कमार्सखौ मोनफुंनो हागोन बर' मिडियाम हिसाबै दा बेखौ जोङो दिनैनि डेलिगेट्स हाउसनि गेजेरजों जोङो बेखौहाय सेन्ट्रेलि जोङो थांखि लानानै दैथायहरगोन आरो जोंहा मिजिं दं जे बे साइन्स आरो कमार्सखौ जिथु जोङो मोनबाय बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादा मावफुंनो थांनायाव माखासे आफादखौ दैदेननायाव गोबां खामानि मावनांगौ जानायलाय जोङो ओरैबायदि सानदों उदालगुरि जिल्ला हिसाबै जे जोङो साइन्स आरो कमार्स बेखौ जाफुंहोनायाव जोङो मेलेमजिबि जायफ्रा स्कलार बिथांमोनखौहाय जोङो बे साइन्स आरो कमार्सखौहाय सोदांनो थाखाय बा नायबिजिरनो थाखाय बा बिजाब महरै दिहुननो थाखाय नैबे बर' थुनलाइ आफादनि फैगौ 9 आरो 10 बे जथुम्मानि गेजेरजों जाहाथे साइन्स आरो कमार्सआ बर' मिडियाम हिसाबै जाफुंसारगोन बे दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव थिसननानै लागोन होननानै जोंनिफ्राय थांखि दैथायगोन दिनै बे थान्दै मेलनि गेजेरजों